मोनसे समनि एबसु आरो भलन्टियार फर्स लोगोसे आथिखाल बिपिएफनि सोद्रोमा बबेन गयारिया दिनै रुंसारि जाबाय। 1987 मायथाइनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनायाव एबसु आरो भलन्टियार फर्सनि सोद्रोमा महरै मैखोमै बिबान रुजुननानै खामानि मावबोनाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कारिजा बिजनी हालाम सुग्रेंबारि गामिनि थागिबि बबेन गयारिया दिनै रुंसारि जाबाय। मख'जाथावदि बबेन गयारिया गोजौ सोलोंथाइ गैयाब्लाबो बै समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनायाव एबसु आरो उनाव भलन्टियार फर्सनि बिबान रुजुननानै मैखोमै खामानि मावबोदोंमोन। आथिखालावबो बबेन गयारिया मथनगुरि ब्लकनि सिङाव थानाय मैनामाथा प्राइमारि बिपिएफनि लोगो आफादगिरि महरै बिबान लानानै हाबा मावगासिनो दंमोन। गोबाव सम बेरामजों नाख्रेबजानानै 18 अक्ट'बर शुक्रबार खालि फुंनि 2:30 रिंगासोआव बबेन गयारिया 65 बोसोर बैसोआव अरायनि थाखाय जोबथाहांबोयो। रुंसारि जानाय समाव बबेन गयारिया गावनि अनजालि बिसिजों लोगोसे 3 फिसाज्लाफोरखौ बे बुहुमाव गारनानै थाङो। दिनै फुंबिलिनि समाव रुंसारि बबेन गयारिखौ समाजनि नेमखान्थि बायदियै जोबथा बिदाय होनाय समाव दुखुथिया नखरजों लोगोसे सालबारि जिल्ला बिपिएफनि लोगो आफादगिरि सैतेन्द्र बर' कसारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा मान बावनायजों जोबथा बिदाय होयो आरो सोरगोआरि गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबो। सालबारि जिल्ला बिपिएफनि लोगो आफादगिरि सैतेन्द्र बर' कसारिनि फोरमायथि। जोङो दा जि जायगायाव दङ बेयो बे गामिनि मुङा जाहैबाय सुग्रुंबारि फोथार गामि। बेयो बाक्सा जिल्लानि चिरां आरो बाक्सानि बर्डाराव थानाय दरसे गामि आरो जों दिनै बेहाय ज' जानायनि जाहोना जाहैदों बे गामिनि सासे आगोमा बर' फिसा सोरगोआरि बबेन गयारि बिथाङा थांनाय मोनानि 2:30 रिंगायाव सोरगोआरि जालांदों। बिथांनि सोमोन्दै आं नैबे दुखुथिया नखरनि सिथ्लायाव गसंनानै फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों। बिथाङा 1987 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि आलादा हादोरनि सोमावसारनाय जादोंमोन बे सोमावसारनायाव बिथाङा गोख्रों भाबै बारसोमदोंमोन कारिजा बिजनी आन्चलिक एबसुनि जानानै। आरो बै समाव जा मोनसे गौथुम दंमोन बे जाहैबाय भलन्टियार फर्स मावसोम हान्जा होननानै जायखौ बुङो। बे मावसोम हान्जानि बिथाङा सासे गोख्रों सोद्रोमामोन। दा बिथाङा हारिनि थाखाय समाजनि थाखाय आरो गामिनि सेंग्राफोरनि गेजेराव थानानै बे सोमावसारनायाव गोख्रों भाबै बाहागो लालांदोंमोन। बेनिखायनो जों बिथांनि बै हारिनि थाखाय होलांनाय बिहोमानि थाखाय जों बिथांखौ दिनै माने गोसो गोरबोजों गोसोखांनानै जोबथा सनमानखौ जोङो बेहाय होनो थाखाय नुजाफैदों। आरो बे खाबुआवनो आं दुखुथिया नखरनिसिम बिथांनि अनजालि बिसि गथ' गथायसिमनोबो जोंनि दुखु मोननायखौ फोरमायदों। थारैनो जोंहा दिनै बे ओनसोलाव सासे हारि मोजां मोनग्रा सुबुंनि गोमानायाव जों थारैनो दुखु मोनदों आरो बिथांखौ जोङो जेब्लाबो सासे माने हारि अनसुला सुबुं हिसाबै गोसोआव बयबो लाबाय थागोन होननानै आं आसा खालामदों। नंगौ बिथाङा खोब मोजां मोनसे अबस्थानि नखरनि सासे सुबुं नङामोन, जायनि थाखाय बै समाव सोलोंथाइ लानायाबो बिथांनि थाखाय मोनसे समस्यामोन। मोजां माने सोलोंथाइ फरायसालियाव थांनानै सोलोंथाइ लानो हायाखैमोनबाबो बिथाङा बै समाव जे हारिनि थाखाय सोमावसारनायाव बारसोमनानै माने हारिनो मोनसे एसे हायो अबदान होलांदों। बियो थारैनो जोंनि थाखाय जोबोद माने ओंथि गोनां। आं सानो बिनिफ्राय गोदान जाखांबोनाय जोंनि लाइमोनफ्रा माने एनकारेज मोनगोन, थुलुंगा मोनगोन आरो बिथांखौ जोङो जाहाथे समाजनि खामानि दामानि मावनायाव बे गामिनि रायजोफ्रा गोसोखांबाय थायो आं बेखौनो आसा खालामदों। बिथांनि सोरगोआरि आत्माया जाहाथे जेब्लाबो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय जाहाथे गसाइया बिथांनो जायगा होयो बेखौनो जों गसाइनि खाथियाव आरज गाबदों।